गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ 39थि दुलाराय असम जुनियर जिल्लायारि हिन्जावसा काबादि बादायलायनाय हाबाफारिया मैया थांनाय 12 फेब्रुआरि शुक्रबारखालि तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय कसुबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागायजेनबाय। काबादि गेलेनाय फोथारखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवजेनना होयो। मख'जाथावदि आसामनि मोन 27 जिल्लानिफ्राय काबादि गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाय हाबाफारिया मैया थांनाय 12 फेब्रुआरिनिफ्राय सानथाम एबा 14 खालारसिम जागोन होनना अल आसाम काबादि एसोसिएशननि नेहाथारि बिथाङा फोरमायथियो। लोगोसे BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बिबुंथि होयो। बिथाङा बुङो दि आं कमलासो रानदों, कमलाया बोथोरनि फिथाइ। हाग्रामाया जे 17 बोसोर जौ रानदों, गुलि रानदों, आंथ' हिंसा रानाखै, बिस रानाखै। आं हाथियारनि गुलि रानाखै। बिथाङा 17 बोसोराव रायजोखौ रैखाथि होनो हायाखै। 2300 कौटि रां लुथिना थांबाय हाग्रामाया। बेयो जोंनि सुबुंखान्थिनि थाखाय दुखुनांथाव होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो मानगोनां प्रमद बर' बिथाङा। नैथियाव बावैसो सान सिगां BKWACनि बडि दानाय जागोन होननानै फोसावनाय जादोंमोन। बिनि उनावनो BTRनि बायजोआव थानाय बर' आफादफोरजों लोगोसे BTR गोरोबथानि सागान होगिरि आफाद UBPOआबो रंजाखांनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय बेनि गेजेरावनो UBPOआव नुजादों एना एनि। UBPOनि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारिया गांसे फोसावलाइनि गेजेरजों 4 सोद्रोमाफोरखौ आफादनिफ्राय बोखारनायनि खोथाखौ फोरमायो। गाहाय नेहाथारि बिथाङा फोसावलाइयाव फोरमायनाय बायदिब्ला 4 सोद्रोमाफोरा आफादनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय मिरु आफादा बिबाननिफ्राय एरख'नायनि थांखिखौ लादों होननानै। मिरु आफादनि आफादगिरि मेहेनेश्वर बसुमतारिनि थिननाय लेखा बसुमतारि बिथाङा 4 सोद्रोमाफोरखौ 11 फेब्रुआरि खालि एरख'यो आरो 4निबो बेरेखा आफादारि राहा लानाय जागोन होननानै फोरमायो। UBPOनि आफादनिफ्राय एरख'जानाय 4 सोद्रोमाफोरा फारियै बिजेन्द्र बसुमतारि लेङाइ गाहाय नेहाथारि, जादब बसुमतारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि, पिनाक्षी बसुमतारि आफादगिरि, खनकसा बर' आफादगिरि। थामथियाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गावलुगुरि गामिनि गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैना थानाय रनजित नार्जारिखौ खौरां लानो बिथांनि नखराव सराइबिल ब्लक UPPL हानजानि आफादगिरि रनजित बसुमतारि बिथांजों लोगोसे बिथांमोननि हानजाया बेरामि नखरसिम सुलाद लाहोयो आरो बेमार फाहामनो थाखाय हानायखिनि रां अनसुंथाइ होनायजों लोगोसे माइरं होफैदों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। ब्रैथियाव आसामनि रांखान्थियारि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया थांनाय 12 फेब्रुआरि शुक्रबार खालि बिधान सभायाव होबाय 2021-22नि बाजेट होनायनि समाव रांखान्थियारि मन्त्रि बिथाङा बुङोदि 5थि खेबनि थाखाय बाजेट होनो मोननाया बिथांनि थाखाय खाफाल गोनां बाथ्रा होननानै। 5थियाव BTR ओनसोलनि चिरां जिल्लायाव फिन आरोबाव आयेन बेरेखा हाथियारखौ आसाम पुलिस बिफाना गोबां बिबांनि बोखांनो हादों। मख'जाथावदि चिरां जिल्लानि पानबारि ओनसोलनि आमलाइगुरि गामि सेरनि हाग्रायाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियार मोननाया गोबां सुबुंनि गोसोआव सोंलु जाखांदों। BTR एकर्डनि उननिफ्रायनो BTR ओनसोलाव गोबां खेब आयेन बेरेखा मोननो हादों। बेफोरबायदि खनले BTR हालामाव आयेन बेरेखा मोननाया साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों होननानै गोबां सुबुंनि गोसोआव सोंलु जाखांदों। हाथियार मोननो हानाय हाथियारफोरनि मुङा फारियै AK सिरिज राइफल 2, AK सिरिज राइफल मेगजिन 2, M20 पिस्टल 1, M20 पिस्टल मेगजिन 1, AK सिरिज लाइव एम्युनिशन 55 राउन्ड्स, 9mm लाइव एम्युनिशन। 6थियाव मैया थांनाय 12 फेब्रुआरि शुक्रबार खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव इस्ट बेंगल FCआ 1 गल सोनो हादों आरो बेनि हेंथायै गेलेनाय हायद्राबाद FCआबो 1 गल सोनो हानानै मोन्नैबो टीमा ड्र जालायनो हादों।
आरो दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया चेन्नाइ एफसिनि हेंथायै गवा एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। स्निथियाव गुवाहाटीनिफ्राय क'क्राझार फारसे फैनाय गंसे ट्राक गारिया मैया थांनाय 12 फेब्रुआरि शुक्रबार खालि फुंनि 5 बाजियाव नायगाव दालांआव बेलथायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दालांनि गुदिया गोथौ गोदोलांनायनि जाउनाव बे जाथाया जायो। मख'नो गोनांदि गारि सालायगिरिया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो, नाथाय हेन्डीमेनआ दासिमबो सिङाव फबसिनजाना दं होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। 9थियाव क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्बलि हलनि सावराय जथुम नब्लाङाव BTR सोरखारनि बानजायनायाव गिबि खेब गासै सायख'जानाय BTRनि मावफुं सोद्रोमा आरो नमिनेटेड MCLAफोरखौ लानानै अरियेन्टेसन ट्रेनिं मावबादा हाबाफारिखौ मैया थांनाय शुक्रबार खालि मावफुङो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि आयेनारि आफादनि नेहाथारि सनान्त दैखारनि आफादगिरि मासि सामलायनायाव खुंफुंनाय ट्रेनिं मावबादा हाबाफारियाव बाहागो लायो आसाम बिधान सभा बियाबनि बारग' बुंथिगिरि आरो बारग' मन्त्रि पृथिबी माझी आरो BTRनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे बुंथिगिरि खाथिराम बर', लेङाइ बुंथिगिरि अबिराम महानायक आरो BTRनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा EMफोरा। 9थियाव आसाम बिधान सभायाव रांखान्थियारि मन्त्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया फरायसुलिफोरनो स्कुटि राननायखौ मख'नानै बुङोदि दासिमाव सा 23,245 फरायसुलिया स्कुटि मोननो हाबाय आरो फैबाय थानाय समाव आरोबाव 25,000 फरायसुलिफोरा स्कुटि मोननो हागोन। 2018 निफ्राय 19 आरो 2019 निफ्राय 20 बोसोरनि फरायसुलिफोरनो होनो गोनां स्कुटिखौ फैगौ 17 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। लोगोसे बिथां मन्त्रि शर्माया बुंबावोदि सिगां बोसोराव रायजोआव 17,84,890 फरायसा फरायसुलिफोरनो बेसेन नाङै मुं थिसनना होबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।